हेलो लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय DSLR केमेरानि सायाव सावरायनाय। दा जों सासे इउटुबाव जुदि खामानि मावलांनो सानदोंब्ला केमेरा गंसेनि गोनांथि जानानै फैथारगोन। दा बे केमेरानि बेलायाव जों DSLR केमेराखौ बयनिख्रुइबो साबसिनै फसायसिननाय जायो आरो जोबोद पपुलार। DSLR केमेराखौ जों साबसिनै बाहायनो हायोब्ला मोजांसिन जायो। दा बेनिखायनो जों DSLR केमेराखौ बायनो थाखाय अनलाइन मार्केटाव शपिं खालामनानै नायनोसै बेसेबां रेटफ्रा थुदो दानिया। अब्ला जों फ्लिपकार्टआवनो नायनानै लादिनि। लोगोफोर, आं दा फ्लिपकार्टखौ अपेन खालामनोसै। फ्लिपकार्टआ गेवगासिनो। दानिया फ्लिपकार्टआ गेवबाय। दा सार्च बाराव टाइप खालामनोसै DSLR लिरनानै DSLR केमेरा। आं क्लिक खालामबाय। DSLR केमेरायाव लडिं जागासिनो दङ। दा नुनो मोनबाय नै DSLR केमेरानि बेसेना फार्स्टआवनो 26,999 आरो नैथियाव दं 57,890। थामथियाव दं 56,990। ब्रैथियाव दङ 38,000। दा लोगोफोर, बेनो DSLR केमेराफोरनि बेसेना 66,000 आरो नै 1 लाखनि 56। दा गोबां गोजौआवनो होनजायो DSLR केमेराफोरनि बेसेना। दा जों बेखौहाय बाजेटआ दङब्लासो बायनो हागोन आरो बाजेटआ गैयाब्ला बायनानै लानो हानाय नङा। अब्ला नोंथांनियाव बाजेटआ जुदि गैथाराब्ला अब्ला सिन्था खालामनांगौनि दरखार गैया। दा आं प्ले स्ट'राव थांनोसै। प्ले स्ट'रखौ खेवबाय। दा आङो नैहाय DSLR केमेरा लिरनानै टाइप खालामसै। DSLR केमेराया गेवबाय। दा DSLR केमेराखौ जों बायनो हायाब्ला माथ्र नोंथांनियाव एन्ड्रइड फन गंसे थाब्लानो आरामसे नैबेखौ डाउनलड खालामनानै गोसोबायदि DSLR बायदि खेबनानै भिडिअ बानायनो हागोन। DSLR जेरै एरै जागोन। खुनुमानि DSLR केमेरा नांथायलाया। दा नैबेखौ गोसोबायदि बाहायनानै लानो हागोन DSLR। आरो नैबेबो 1 मिलियन प्लास डाउनलड। थारमानि गोबां बेबायदिनो केमेरा दङ। जोंनो DSLR केमेरा बायथायलायनाङा। हायाब्ला बेजोंनो गोसोबायदि भिडिअ बानायनानै लानो हागोन। दा बेनोमोन लोगोफोर, DSLR केमेराखौ जुदि बायनो थाखाय बाजेटआ गैथ'वाब्ला बे प्ले स्ट'राव मोननाय एप्सनि दारैनो गोसोबायदि केमेराखौ बाहायनानै लानो हागोन। थेंक इउ।